खुलुमबाय आं मुस्रि गहिन चन्द्र बर' गामि आंना फुरनिगरायबारि आङो खायजामाथि गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि आङो 1999 मायथाइनिफ्राय 2002 मायथाइसिमहालागै बर' थुनलाइ आफादनि मोनसे टार्मनि थाखाय जावजा नेहाथारिमोन आं 1993 मायथाइनिफ्रायनो बर' थुनलाइ आफादाव थानानै बिदिनो गुबुन गुबुन आफादफोरजों लोब्बा लाखिनानै हारि माहारिनि बाथ्राफोराव मदद होबोदों आरो खामानि मावबोबाय थादों। जों बयबो मिथिखागौ आबसुनि दैदेननायनि गेजेरजों आलादा बर' रायजो सोरजिनो थाखाय मोनसे गोलाव संग्राम सोलिबोबाय थादों, सोमावसारनाय सोलिबोबाय थादों आरो एनडिबि आफादाबो गोलाव समनिफ्राय 32 बोसोर आलादा रायजो एबा बर'नि उदांस्रिनि थाखाय नांबोनायखौ जोङो मोनबोबाय थादों। बेजों लोगोसे मोनसे समाव आबसुनि सोमावसारनाय समावनो भलन्टियार फर्स उनाव बिएलटि हिसाबै बर'नि आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनाय बेखौ जों नुबोदों। बिएलटि आरो एनडिबि समनिफ्रायनो जोङो मोनसे जोंनि बर'नि गेजेराव बर'नि उदांस्रि लाबोनो थाखाय हाथियार लानानै सोमावसारनाय बे हाबाफारिखौ लादों आरो जों नुनो मोनदों बिएलटि आबसु आसाम गभर्नमेन्ट आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मोनसे सुक्ति जादों 2003 बिनि सिगाङाव आबसुनि सोमावसारनायनि गेजेरजों 1993 मायथाइयाव मोनसे बिएसि एकर्ड जादों, बिनि उनाव बिटिडि एकर्ड जादों। दा बिब्दिनो एनडिबिनि सोमावसारनाय आबसुनि सोमावसारनायनि गेजेरजों आलादा रायजोनि सोमावसारनायखौ नारा-नाथा लाबोबाय थादोंमोन आरो बिब्दियैनो गोबां आफादफोरनि सावरायलायनायनि गेजेरजों 2020 मायथाइनि जानुवारि दाननि 27 खालाराव मोनसे गोदान गोरोबथा जायो। बर'नि हारियारि आफाद आबसु एनडिबि आफाद गावस्राना थानाय गासै आफाद आरो इउबिपिअ लोगोसे आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डिया बिनि गेजेराव मोनसे सुक्ति जायो, मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट जायो। दा बेवहाय जोङो बयबो मिथिनो मोनखादों जे बे सुक्तिनि गेजेरजों जि मोनसे गोरोबथायाव फैदों बेवहाय साखि हिसाबै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारियाबो सहि खालामदों, आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालाबो सहि खालामदों आरो आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो देहा बिफानारि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मायाबो माने साखि हिसाबै बेवहाय बाहागो लादों, सहि खालामदों। दा बिदिहाय जोङो बे गोरोबथाखौ नायबिजिरब्ला नुनो मोनो बियो बुंनो थाङोब्ला गमामायै मोनसे जोङो बर'नि थाखाय मोजां गोरोबथा होननानै जों बुंनो हायो आरो बेयो मोनसे सान्थिनि गोरोबथा। जों सिगांनि एकर्डफोरखौ नायोब्ला नुनो मोनो जे बेवहाय आफादफोरा गासैबो एकर्डआव ज' बाहागो लानायखौ नुनो मोनामोन, जेराव बिएलटिनि दिनाव आबसु बिएलटि गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डिया एकर्ड खालामदोंब्लाबो एनडिबिआ थाबोदोंमोन गावस्रानानै, बेखौ जों नुनो मोनो। बिएसि बिटिएडिआव बेखौ नुयो, नाथाय जों नैबे दा बिटिआरनि जा सुक्ति बे सुक्तियाव जों गासै अर्गेनाइजेसनानो ज' सावरायनानै बेवहाय गासै आफादफोरानो बाहागो लानायखौ नुनो मोनो। बेहाय एनडिबि गावस्राना थानाय मोनब्रै बाहागो, आबसु, बेनिफ्राय इउबिपिअ बर'नि गासै अर्गेनाइजेसनफोरखौ लानानै बर'नि थाखाय मोनसे जोबथा सान्थिनि एकर्ड होनानै बेखौ सुक्ति खालामदों। दा बेवहाय जोंनि गोरों गोरा इन्टेलेक्सुवेलफोरा बे सुक्तिखौ नायबिजिरनानै मोजां नुनायखायनो आरो मोजां एम्स एन्ड अबजेक्टिव्सआ
मेमोरेन्डाम अफ सेटेलमेन्टआव हाबनायनि थाखायनो बे सुक्तिनि गोरोबथाखौ खालामदों। बेहाय गाहायै जोङो मोनसे खोथाखौ बुंनो नांगोन, बर' हारिनि थाखाय जि पलिटिकेल, इक'नमिक, ससिय' कालचारेल आरो आइडेन्टिटि जायनि थाखाय गाहायै बर'फ्रा नांबोदोंमोन, बेखौ माने रैखाथि खालामनो, सेफगार्ड खालामनो थाखायनो आरो बेखौ जौगाखां खालामनो थाखायनो, बर'नि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखायनो बे गोरोबथाखौ बेखौ थांखि लानानै खालामदों। बेवहाय जों गाहायै मोनद' अबजेक्टिभ्स जोङो मेमोरेन्डाम अफ सेटेलमेन्टआव नुनो मोनो। बे मोनद' अबजेक्टिभ्सआव जों गाहायै जि बिटिएडिनि पावार फांसन बेखौ माने बारायनायखौ जों नुनो मोनो। आरो बिटिएडिनि बाहेरायाव थानाय बर'फोर, जायखौ बर'फोरा माने आसामनि सिङाव माने सेपारेट स्टेट मोनोब्लाबो माने बिटिएडिनि बाहेरायाव थानाय माखासे जायगाफोरखौ, बर' ओनसोलफोरखौ माने सेटेलाइट स्टेट खालामनायनि बाथ्रा सानदोंमोन। दा बिनि थाखायबो माने साननानै बे एकर्डआव माने बड' कसारि काउन्सिल डेभेलपमेन्ट खालामनायनि बाथ्राया बेहाय रोखा दङ। आरो बर'नि ससिय' कालचारेल, लिंगुइस्टिक माने इथनिक आइडेन्टिटि, बे आइडेन्टिटिखौ माने जौगाहोनाय, रैखाथि होनाय बे बाथ्राया रोखा बेरखांदों। बेवहाय ट्राइबेलफोरनि थाखाय लेन्ड राइट्स बेखौ सेफगार्ड होनाय, बिनि थाखायबो बेवहाय दङ। आरो स्पेसियेलि ट्राइबेल एरियानि थाखाय माने गोख्रै जौगाखां लाबोनाय बे बाथ्राया बेवहाय दङ। आरो एनडिबिफोरखौ माने बिसोरखौ रिहेबिलिटेसन होनाय बे बाथ्राया बेवहाय बेरखांदों। दा बेवहाय जों बेखौ नायोब्ला जों नुनो मोनो, गमामायै जोङो सिगांनि सुक्तिनिख्रुइ बेवहाय माखासे बाथ्राया माने रोखा बेरखांदों। जिहेतु बिटिसिआव बिटिएडिआव मोनब्रै डिस्ट्रिक्टनि बाथ्रा बुंदोंमोनब्लाबो दा बेवहाय खिन्थु बारायनानै 6टा डिस्ट्रिक्टनि बाथ्रा फैदों। बेवहाय मोननै डिस्ट्रिक्ट बारायदेरनायनि बाथ्रा बेवहाय फैदों। दा बिदिहाय जोङो बुंनो हायो जे बिटिएडिआव जेसेबां जोङो मोनदोंमोन बेखौ हयथ' मोनजोबनो हायाखै, खिन्थु नै दा बिटिआर जायोब्ला बेवहाय एरिया बारायनाय आरो आउटसाइड बिटिसि जिखिनि बर'फोर दं बिसोरनि थाखाय डेभेलपमेन्ट कसारि डेभेलपमेन्ट काउन्सिल मोननो हानाय, बियो गुबुन गुबुन अट'नमास काउन्सिलफोरजों लोगोसे एखे स्टेटासाव मोननो हानाय बे राहाखौ बिनि गेजेरजों मोननो हागोन। दा बाथ्राया जाबाय मा, एकर्डआ मोजां, नाथाय बेखौ जों मोनसे बाथ्राखौ नोजोर होनांगोन, इमप्लिमेन्टेसन खालामनायावसो जोङो माने नोजोर होनांगोन। इमप्लिमेन्टेसना मेइन। एकर्डआ साइलेन्ट जानानै थागोन, एकर्डआ गोथै जागोन जेब्ला बे मोजाङै इमप्लिमेन्ट जाया। ओंखायनो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय इमप्लिमेन्टिं एजेन्सि होननानै बुङोब्ला जायफोरा सुक्तियाव गोरोबथा खालामबाय, जायफोरा बे एकर्डआव सहि खालामबाय, बिथांमोनानो बे स्पिरिटजों फैनानै बेवहाय गोहो नाजावनानै बेखौ सलायनाय बे बाथ्राखौ साननांगोन। बिनि अनगायैबो जोङो बेवहाय मोनद' डिस्ट्रिक्ट खालामनायजों लोगोसे सिगां बिटिसिआव मोन 40 माने मासि दंमोन, बे मासिखौबो बारायनानै मोन 60 खालामनायखौ जों नुनो मोनदों। खारन मोनद' डिस्ट्रिक्ट जानाय लोगो लोगो माने एरियायाव बे कनस्टिटुवेन्सियाबो बारायखानांगोन आरो बे हिसाबै बे सुक्तियाव रोखाहै दङ। दा बिनि अनगायैबो बे सुक्तियाव माखासे बाथ्राफोरखौ माने लिरनाय दङ। दा बेफोरखौ आङो इम्परटेन्ट खिनिखौ आं बुंनानै माबानो सानबाय। मेनलि दा बे सुक्तिनि गेजेरजों बिटिआरआव लेजिस्लेटिभ, एक्जिकिउटिभ आरो लेजिस्लेटिभ, एक्जिकिउटिभ, एडमिनिस्ट्रेटिभ आरो फाइनान्सियेल पावारखौ बेवहाय बारायनायनि बाथ्राखौ बेवहाय रोखायै मेनसन खालामदों। दा बेवहाय बे लेभेलखौ मावफुंनांगौब्ला माने बिटिआर एरियायाव डिपार्टमेन्टफोरनि बाथ्रा फैबाय। दा डिपार्टमेन्टआव बेवहाय पुलिस डिपार्टमेन्टआनो जा, बेफोरखौ आइजि लेभेलसिम दंमोन, नाथाय डिआइजि लेभेलसिम लाबोनायनि बाथ्रा बुंदों। आरो फारसेथिं बेवहाय एसपि डिसिनि खोथा आलादा। सिगाङाव बिटिएडिआव एसपि डिसिफोरा माने बिटिसिनि सिङाव गैयामोन,
नाथाय बेवहाय एपइन्टमेन्ट जा ट्रेन्सफार जा बेफोरो उइथ कनसालटेसन चिफ एग्जिकिउटिभ माने मेम्बार बेयो जाहैगोन बेवहाय पोस्ट क्रिएशनाव प्रिन्सिपाल सेक्रेटारिया माने आसामनि चिफ सेक्रेटारि माने पर्यायनि जाहैगोन बेफोरबायदियै माखासे खोथाफोरखौ बुंदों आरो बेवहाय जि 60 मासि बिटिआरआव एरियाखौ जेब्ला बाउन्डारिखौ बारायनाय जागोन बे बारायनाय जानायनि उनाव जाय माने मेम्बार अफ हाउस अफ एसेम्बलि बेयाव देरहानानै फैगोन बिसोरो माने एग्जिकिउट खालामनाय खामानिया बिस्रा बांगोन दा बिब्दियै बेजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसामनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसामनो आनेक्सार 4 मोनब्रै आनेक्सार बेहाय नुनो मोनदों आनेक्सार मोनब्रै बेहाय सुक्तिजों लोगोसे आनेक्सार होफादों माने फार्स्ट आनेक्सारावनो बेवहाय होदों माने एडिशनेल साबजेक्ट इनक्लुड खालामनाय बाथ्राखौ बेहाय रोखा होदों दा बिदि एडिशनेल साबजेक्ट माखासे होदों बियो स्पेसियेलि आनेक्सार 1 आव होदों बेखौ इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा बेवहाय माखासे स्टेट लिस्ट सेन्ट्रेल लिस्ट कनकारेन्ट लिस्ट जायो भारत संबिजितनि बे संबिजितनि बे लिस्टफोरनि आयदानिनो माखासे माने लिस्टनिफ्राय स्पेसियेलि 3 आरो 7 लिस्टनिफ्राय माखासे बेनिफ्राय 1 लिस्टनिफ्रायबो माखासे बे शिड्युलनिफ्राय लिस्टनिफ्राय लाबोनानै मा खालामदों बेवहाय माने भारत सरकारा मावफुंनायनि बे बाथ्राखौ बुंदों बे स्किमाव बेवहाय रुरेल इलेक्ट्रिफिकेशन नन माने कन्वेन्शनेल एनार्जि सोर्स सोलार एनार्जि रिनिउएबल एनार्जि मिनि हाइड्र प्रजेक्ट बेफोरबायदि बाथ्राखौ बेवहाय रायखांदों माने माइनरिटि कमिउनिटिज इन्डिजिनियास फेथ बेखौ डेभेलपमेन्ट खालामनाय जौगा खालामनाय बाथ्राखौ बुंदों बिटिसिआव 33 बेहाय बिटिसि साबजेक्टनि प्रभिजन 33 लिस्ट सिडिउल 3 आरो सिडिउल 7 कन्स्टिटिउसननि बेखौ माने ट्रेड एन्ड कमार्स बे लाइनाव जौगानाय लाबोनायनि बाथ्राखौ बुंदों मिडियाम इन्डास्ट्रि स्मल कटेज रुरेल इन्डास्ट्रि बेफोरखौ माने 7 आरो 52 लिस्टनिफ्राय 7 सिडिउलनिफ्राय बेहाय सोसनदों दा बेफोरबायदि इडुकेसननि बेलायावबो एनिमेल हाजबेन्डारि भेटेनारि माने बेफोरनि सोमोन्दै माने बेहाय दङ बेहाय एनिमेल डिजिजनि थाखाय भेटेनारि ट्रेनिंनि थाखाय प्रेक्टिसनि थाखाय केटेल पाउन्सनि थाखाय प्रिजार्भेशन बेफोरनि बाथ्राफोरा रोखायै दङ टेक्निकेल माखासे माबानि बाथ्रा दङ आरो बेहाय फ्लाड कन्ट्रल माने प्रटेक्शन भकेशनेल एजुकेशन माने बेफोरबायदि प्राइमारि हायार सेकेन्डारि माने बेफोरबायदि भकेशनेल इन्स्टिट्यूटनि गेजेरजों ट्रेनिं होनाय हायार सेकेन्डारि लेभेलसिमहालागै लांफानाय कलेज लेभेलसिम लांनाय बे बाथ्राखौ बेवहाय मोजाङै मख'नाय दङ माने वाइल्ड लाइफ आरो फरेस्ट एरियाफोरखौ बेवहाय जौगानायनि बाथ्राखौ बेहाय माने आनेक्सार 1 आव दङ बेयो स्पेसियेलि बेफोरो जाबायना बेफोरखौ मावोब्ला बे एकर्डनि गेजेरजों माने बिटिआर एलेकायाव जौगानाय आरो बेहाय माने जौगानाया फैगोन आरो मासि थिसनजानाय साख्रि मासियाव थिसनजानाय बेफोर फैगोन बिदियै जों आनेक्सार 2 आव मोननो हादों माने एजुकेशन बेनिफ्राय आदार इम्पर्टेन्स इन्स्टिट्यूशन गायसननायनि बाथ्राखौ रोखा बुंदों बेहाय माखासे गभर्नमेन्ट अफ इन्डिया मावफुंनांगौ आरो माखासेखौ गभर्नमेन्ट अफ आसामा माने मावफुंगोन बेनिनो स्पेसियेलि बेवहाय उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बरमा बाक्सायाव गायसननायनि बाथ्रा नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि गायसननायनि बाथ्रा बुंदों माने स्पर्ट्स अथरिटि सेन्टार माने उदालगुरि बाक्सा चिरां बेहाय गायसननायनि बाथ्राखौ बेहाय रोखायै मख'नाय दङ लिभलिहुड मेनेजमेन्ट माने टंला उदालगुरि गायसननायनि बाथ्रा दं नर्थ इस्ट रिजन इन्स्टिट्यूट अफ मेडिकेल साइन्स चिरां डिस्ट्रिक्टआव रौमारियाव हटेल टुरिज्म मेनेजमेन्टनि बाथ्रा दङ रिजनेल केम्पास इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभार्सिटि भैरबकुन्द'आव बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियाम एट सालबारि बाक्सा डिस्ट्रिक्ट नेशनेल इन्स्टिट्यूट अफ टेक्न'लजि NIT उदालगुरियाव एडिशनेल नवोदय विद्यालय इन ईस्ट डिस्ट्रिक्ट अफ BTAD दा बे जाबाय गभर्नमेन्टआ बेखिनिखौ माने MOS खालामनायनि उनावनो माने बे आथिखाल जानाय बै जि मासियाव BTC आव देरहाबोनाय बिजाथिनि गेजेरजों सावरायनानै बेफोरखौ मावफुंनायनि बाथ्रा आरो बुंनो थाङोब्ला बेफोर इन्स्टिट्यूशना बे इनफ्रास्ट्राक्चारा बिराद गोनांथार
मोनसे रायजो मोननांगौब्ला मोनसे रायजो जानांगौब्ला बेफोर इनफ्रास्ट्राक्चारफ्रा डेभेलप जाग्रोनांगोन थाखानांगोन होमबासो रायजो मोननायनि पर्याया सौफैयो बेफोरो जौगाखांब्लासो इनफ्रास्ट्राक्चार जौगाब्लासो माने फुल फ्लेजेड स्टेट लाइनाव थांनायनि माने आगानखौ लांनो हायो दा बेखौ माखासे सावरायनायनि गेजेरजों बुङो जे बेफोरथ' ओरैनो जाखागौमोन होननानै नाथाय माखासे साबजेक्टस दङ बेखौ माने बिटिसि एलेखाया मावफुंनो हाया गभर्नमेन्ट अफ इन्डियानि साबजेक्टनि आन्दाराव थानायखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियायासो मावफुंगोन ओंखायनो एकर्डआव बेखौ लाबोनाय जादों बबे प्रभिजना गभर्नमेन्ट अफ इन्डिया मावफुंगोन आरो बबे आसामा मावफुंगोन आसामनि पावारनि माने आन्दाराव थानाय बिदि आसामनि माखासे दङ बेहाय बड'लेण्ड इन्स्टिटिउट अफ रुरेल डेभेलपमेन्ट गसाइगाव क'क्राझार पलिटेकनिक भकेसनेल ट्रेनिं इन्स्टिटिउट शियालमारि अर्गेनिक इउनिभारसिटि दङ भेटेनारि कलेज दङ हस्पिटाल दङ माने पेरामेडिकेल नार्सेस दङ प्रभिलाइसर कलेज मिउजिक माने फाइन आर्ट्स बेफोर दङ बिरसा मुंडा कालचारेल कमप्लेक्स स्वामी विवेकानन्द युथ सेन्टार डक्टर भुपेन हाजरिका मेमरियेल माल्टिपार्पास गुरखा भवन एट चिरां खेराइसालि सेन्टार फर बड' आर्ट एन्ड कालचार बिदि बाथौ हारिमुफुरि बेफोरबायदि माखासे इन्स्टिटिउट गायसननाय स्टेटनि आन्दाराव होदों दा बेवहाय जों नुनो मोन्दों बे आनेक्सार 2 आव गुबुन गुबुन बिटिसि एलेखायाव थानाय हारिफोरनि थाखायबो माखासे फसंथानफोरखौ बेहाय लाबोदों खारन जोङो गासै हारिफ्रानो खौसे जानानै रायजो जानांगोन आरो जोङो एलेखाखौ जौगाहोनांगोन आरो जोङो मोनसे रायजो मोननांगौब्ला गासै हारिखौ लानानैनो जोङो हारि माहारिखौ लानानैनो जोङो दावगानांगोन बिदिहायनो आनेक्सार 3 दङ बेहायबो गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसामा मावफुंनो गोनां माखासे होदों बेहाय मेइनलि इन्डास्ट्रियेल माने एमप्लयमेन्ट जेनेरेशननि बाथ्रा बेवहाय होनाय दङ माने जेरैहाय बेहाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया मावफुंनो गोनां माखासे बेहाय इन्डास्ट्रि लाइननिखौ होदों दा गभर्नमेन्ट अफ आसामा माखासे खालामनो गोनां दं बेवहायबो गभर्नमेन्ट अफ इन्डियाया जिखिनि मावगोन आसामा जिखिनि मावगोन गावबा गाव आलादा आलादा माने लाइनजों बियो जों बर' हारिनि थाखाय माखासे जौगानाय लाबोगोन आरो इन्डास्ट्रि जेनेरेट जायोब्ला मा जायो बेहाय एमप्लयमेन्ट जेनेरेशना क्रिएट जागोन मानसिफ्रा गोबां मानसिफ्रा खामानियाव थिसनजागोन माने जौगानाय हाबाफारिया फैगोन ओंखायनो मोनसे रायजो जानांगौबा बेफोरबायदि इनफ्रास्ट्राक्चारा माने थानाया जोबोद गोनां दा बिदिनो माने आनेक्सार 4 आवबो बिदिनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसामनि मावफुंनो गोनां माखासे होदों बेवहाय कन्स्ट्राक्शन अफ हाईवे इन द नेम अफ बानासुर फार्म बेहाय माजबाद टु हलंगि जोंहा ओरैहाय माजबादसिमहालागै बिटिसि एलेखायाव हाईवे बानायगासिनो दंखायो बाखि एलेखाया हाईवे बानायनांगौ दङ ओंखायनो बेहाय माजबादनिफ्राय माने सनितपुर डिस्ट्रिक्टनि बे हलंगिसिम लाहैदों जोबथा जिस मोनसे सिमा बायदि खालामनानै दोनदों बिसिम दैखौ हमनानै दोनदों दा बेहाय माखासे कन्स्ट्राक्शन ब्रिज माने धनस्रि भैरबकुन्द संकोस बेफोर ब्रिज बानायनाय बेफोरखौ होदों बेफोरो बिराद दरकार दा नेशनेल स्टेडियाम इनडोर आउटडोर बेफोरखौ नांगौ दा बिदि कैंसर हस्पिटाल मेडिकल कलेज फ्लाईओवर रेलवे क्रसिं ओभारब्रिज बेफोरबायदि माखासे दा माखासे खोथा फैयो आरो जेनेबा उदालगुरियाव टंलायाव ओभारब्रिजनि बाथ्रा बुङो बेफोरखौ जों खालामनो गोसोबानो खालामनो हायो बेखौ मानो दरकार माने एकर्डआव मानो सोनांगौ होननानैबो प्रश्न फैदों खिन्थु आसल खोथाया जाबाय मा जे बेफोरखौ स्टेट गभर्नमेन्टआबो मावनो हाया बिटिसिआथ' मावनो हाया स्टेट गभर्नमेन्टआ फ्लाईओभारखौबो रेलवेनि साजों मावनो हाया सेन्ट्रेलनि आन्दाराव दंखाथारो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि गेजेरजोंसो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआसो फ्लाईओभारखौ मावनांगोन दा बे इनफ्रास्ट्राक्चार जिखिनि दङ बेफोरो माने हाईवेआनो जा स्टेडियाम बायदिसिना बेफोरो जौगानायनि थाखाय जोंनो खोब माने दरकार दा मोनसे जोङो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों सोलोंथाइ बिथिङाव गाहायै जोङो मोनसे बाथ्राखौ बे सुक्तियाव मोननो हादों बे जाहैबाय मा स्कुल माने कलेज प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय बे बाथ्राया रोखा दङ जोंनि गेजेराव गोबां बिदिनो भेन्सार स्कुल दङ स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाखै बर' थुनलाइ आफादाबो गोबाव समनिफ्रायनो बेखौ डिमान्ड होबोबाय थादों नाथाय नांगौ बायदियै बियो जायाखै माने गोबां मानसिफ्रा खाथिनानै खस्थ' खालामनानै दङ दा खिन्थु बे एकर्डनि गेजेरजों जिहेतु
माने प्रभिन्सियेलाइज जायि भेन्सार स्कुल कलेज बेफोर गासैबो जाजोबनायनि बाथ्राखौ बे एकर्डआव दङ। बे एकर्डआव दङ हिसाबै जोंनि थाखाय जोबोद मोजां। बियो हयथ' सिगांनि सुक्तियाव गैयामोन आरो दानि सुक्तियाव फैबाय आरो बे हिसाबै प्रभिन्सियेलाइज जाजोबब्ला जोंहा माने जोबोद मोजां जागोन। आरो दा सिगां बिटिएडिआव बाहेर जोंनि बे बिटिसिनि बाहेर बे बाहेराव थानाय बर'फोरनि थाखाय जेबो गैयामोन। डिमान्ड खालामबाय थादोंमोन माने एसटि हिल्स हिसाबै बिसोरखौ बा एसटि हिसाबै गनायथि होनांगौ होननानै। नाथाय दा आथिखालनि सुक्तियाव एसटि हिल्स हिसाबै गनायथि होनायजों लोगोसे बे सुक्तियाव दङ बेहाय माने बड' कसारि वेलफेयार काउन्सिल माने दानायनि बाथ्राया रोखा दंखायो। माने माखासे हारिफोरनो जेरैहाय अट'नमास काउन्सिल होदों बे सम पर्यायनो बेजों लोब्बा लाखिनानै दानायनि बाथ्राखौ होदों आरो बे थानाया जोबोद मोजां। मानो मोजां होनोब्ला बिटिसिनि बाहेराव थानाय बा बिटिआरनि बाहेराव थानाय सुबुंखिनिखौ माने बजबजोबना लानाय बा बिसोरनिबो बर' हारिनि जौगानायनि थाखाय बे सुक्तियाव रोखा बेरखांदों। आरो बिनि अनगायैबो दिनै बर'फोरा खालि माने आसामावल' गैया, आसामनि बाहेरावबो दङ, भारतआवनो दङ। दा गासै भारतआवनो दङब्ला दा बिथांमोननिबो जौगानायनि बिथांमोनाबो जोंनि हारिमु राव थुनलाइ बेफोरखौ माने नायबिजिरनो रिसार्च खालामनो थाखाय माने उपेन्द्र ब्रह्मनि नामाव क'क्राझाराव मोनसे माने बिदि माने कालचारेल लाइनाव बिदि इन्सटिटिउट मोनसे होदों। बियो जोबोद मोजां। दा बिटिसि एलेकायाव सिगाङाव संकसनिफ्राय पास 9 बेसिम सिमा जाना दंमोन। आथिखालाव खिन्थु बेखौ हलंगिसिम लांदों आरो लांनाया जोबोद मोजां जादों। लांबावनो हाबाथ' मोजांमोन, थेवबो बे सुक्तिनि गेजेरजों जोंहा एरियाया माने बाउन्डारिया बारायबाय। बारायनाय लोगो लोगो जोङो मोनसे स्टेट पर्यायनि मोननायनि मोनसे बाहागोआ जोंहा एरबावदों। माने हाइ एरिया एरबाय, सुबुं अनजिमा एरबाय आरो बर'फ्रा जोंहा खुदुंनाय दंमोन। ओरै सनितपुर एलेकानि माखासेफ्रा जों हाबासै। दा गासैखौ लाजोबनो हायाब्लाबो जोंहा एरियाया बारायदों आरो एरिया बारायनाय लोगो लोगो बे मोनसे माने डेमोग्राफि बिथिंनिफ्राय जोंनि रायजो सोरजिनायाव पपुलेसनजों लोगोसे डेमोग्राफि बिथिंनिफ्राय माने एरिया बारायनाया जोबोद मोजां जादों। जोङो जेनेबा बिटिसिआव एरिया खममोन, दा बारायबाय। दा बारायनायाथ' गाज्रि नङा, बेयो मोजां। दा बेखौ बारायनायखौ मावफुंनांगौब्ला दा 40 सिटनि थाखाय नैबे बिटिसि एलेकायावल'सो इलेक्सना जागोन। मोननैजिनिया दा जाथ'वा, बे डिमार्केसनखौ थिग खालामनायनि उनावसो जागोन। जायोब्ला बेनिफ्रायबो रिप्रेजेन्टेसन फैयोब्ला अब्ला बर' माहारिनि थाखाय माने एरिया बांगोन आरो जौगानायखौ लाबोनो हागोन। दा बिदिब्ला बे एकर्डआ माने बर'फोरनि थाखाय गोजोनथाव होननानै बुंजायो। जोङो मोनसे खोथाखौ बुंनांगोन जे जोङो स्टेटखौ आबुङै मोननो हायाखैब्लाबो जोङो नैबे खोथाखौ मोनसे स्टेपआव थांदों होननानै बुंनो हायो। माने स्टेट उइदिन स्टेट, स्मलार स्टेट दा क्रिएट जाबाय बायदि माने बियो नुजाथिदों। मानो होनबा बे इनफ्रास्ट्राक्चारखौ माने डेभेलप जायोब्ला आरो बिनि दफाफोरखौ जुदि मावफुङोब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो आसामावनो जि मोनसे रिकमेन्डेसन कमिटि दागोन, मनिटरिं कमिटि दागोन, बेनि गेजेरजों माने सम सम बेखौ नायबिजिरनानै सम मथे मावफुङोब्ला माने मोनसे माने स्मलार स्टेट जानायनि पर्यायाव फैगासिनो दङ। नाथाय बियो मावफुंनायनि सायावसो सोनारगोन। जुदि मावफुंनाया जुदि एग्जिकिउट खालामनाया जुदि जायाब्ला माने गोबां एकर्ड खालामबाय, असमियाफोराबो आसाम एकर्ड खालामबाय, बिदिहै माने गुबुन गुबुन उग्रपन्थिफ्राबो जेनेबा माने बे सोमावसारारि रिभलिउसनारि अर्गेनाइजेसनफ्राबो मा खालामदों, एकर्ड खालामदों। नाथाय बे मावफुंनाया रोखा, बे मावफुंनो हायियावसो साक्सेस जायाखै। ओंखायनो बे एमइउसनि गेजेरजों, बिटिआरनि गेजेरजों जों मिजिं खालामदों, जों आसा खालामदों बेवहाय गासै बिटिएडिआव थानाय बा बिटिएडिनि बाहेरायाव थानाय गासै हारि माहारिनि माने मानसिफ्रा बेखौ बजबनानै लादों आरो बे सान्थिनि सुक्ति। मानो होनब्ला बिनिफ्रायनो बर'नि गेजेराव आर्न कालसारा जोबबाय
गैया जाबाय जों सान्थि भाबै गुबुन गुबुन हारिनि गेजेराव माने बर' हारिनि जौगानाय बर' हारिनि माने रांखान्थि भाबै राजखान्थि भाबै माने सोलोंथाइ भाबै माने बिदि गुबुन गुबुन हाबाफारिखौ जोङो मोजाङै मावफुंलांनो हागोन खालि बर'निल' नङा गासै हारि माहारियानो बे सुक्तिनि गेजेरजों माने लाब जागोन आरो मोनसे खोथाखौ बेवहाय रोखा दङ जे जेराव माने नन ट्राइबेल पपुलेसना मेजरिटि बे मेजरिटिया माने बाहेराव थांनो गोसोबा थांनो हागोन आरो ट्राइबेल मेजरिटिखौ बेहाय इनक्लुड खालामनायनि बाथ्राखौ बुंदों दा बेबो जोबोद मोजां माने जों नुदों जे बिटिएडि जाखांनायनि उनाव गोजोननाय गैयै फोरमायदोंमोन दा बे एकर्डखौ लानानै गोजोननाय गैयै फोरमायनो हानाय नङा गोसोबानो ओंखारनो हागोन बिसोरो आरो माने गावसोर गोसो दङब्ला बेहाय जुदि माने थानो गोसोब्ला गावसोर थानोबो हागोन बे बाथ्राया बेहाय रोखायै दङ गतिके आं सानो बे मेमोरेन्डाम अफ सेटेलमेन्ट जि जाबाय एबसु एनडिएफबि आसाम गभर्नमेन्ट भारत सरकार इउपिपिअ बिसोरनि गेजेराव जि माने सुक्ति जादों बेयो मोनसे माहारियारिनि थाखाय मोजांनि सुक्ति आरो बियो गमामायै जोंनि गेजेराव माने फैगौ माने बिटिसिनि बिसायख'थियाव देरहानानै बे फारसे खामानि मावनायाव जायफ्रा देरहाबोगोन बिसोरो गुरुत्व होनांगोन आरो बे एकर्डखौ बजबना लानानै आरो बेखौ मावफुंनो हास्थायनांगोन आरो गाहायै बुंनो थाङोब्ला बिटिसि एकर्ड जाखांनायनि उनाव बिएलटिआ इन्टारिम काउन्सिल फैनायखाय बिसोर मोनसे सुजुग मोनदोंमोन खिन्थु नैबे बिटिआरआव बिदि इन्टारिम काउन्सिलबो गैलिया बेवहाय डाइरेक्ट माने रायजोफ्रा सायख'नायनि गेजेरजों देरहाना फैनानै बेखौ सामलायफैनांगोन बे हिसाबै माने पिपुल्स मेन्डेटनि गेजेरजोंनो माने दैदेनजानायनि माबायाव दङ दा बे स्पिरिटखौ नायोब्ला एकर्ड खालामग्राफोरा बिनि एडभान्टेजखौ मोननांगौ खारन बे एकर्डजों जा मोनसे स्पिरिट हाबना दङ बेखौ मावफुंनायनि बेवहाय माने जायफ्रा सुक्ति खालामबाय बे सुक्ति खालामग्राफोरा बेवहाय रुल खालामनो मोनोब्ला भबिष्यताव माने मोजाङै मावफुंजागोन होननानै आं फोथायो आरो बिनि गेजेरजों जोङो बर' हारिनि जौगानाय आलादा रायजो सोरजिनाय बे मोनसे स्टेपआव आवगायबाय होननानै फोथायो बेखौ बुंनानैनो आं नोंथांमोननो आंनि खुलुमनायखौ जासिहरनानै आंनि फोरमायनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।